आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो नोंथांमोना गोबां सिखाव नुबोबाय एबा गोबां सिखावनि खौरां मोनबोबाय नाथाय बे बाराव आलादा सिखाव ओंखारदों जोंनि रायजोनि गेजेरावनो मोनसे आलादा सिखाव ओंखारदों आरो नोंथांमोना नुना मोनदों दि बोरमानि सिखाव मोसौ सिखाव बाइक सिखाव गारि सिखाव एबा गुबुन गुबुन रांखावरिनि सिखावफोरखौ गोबां एबा सिखावफोरनि खौरांखौ गोबां नुबाय नाथाय बे बाराव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे आलादा सिखाव खावनायनि एबा आलादा सिखाव खावनायनि मोनसे गें एबा मोनसे हानजा आरो बिसोरनो दाउ अमा बोरमा एबा बाइक सिखाव खामाखै गोबां सिखावफोरा दाउ खावो अमा खावो बोरमा मोसौ बाइक गारि बायदि बायदि सिखाव खावो नाथाय बे डिसप्लेनि गेजेराव जाखिनि सोदोब एबा सुबुं नुदों बिसोरो बोरमा दाउ अमा खावनानै हमजायाखै बिसोर सैमा सिखाव बे बाराव रायजोआव ओंखारदों सैमा सिखाव जेराव सैमा सिखाव एबा सैमा खावनायनि थाखायनो बे नुनाय एबा डिसप्लेआव नुनाय सोद्रोमाफोरा पुलिसनि आखायाव खाजादों एबा पुलिसजों हमजादों आरो बे जाथाया गुबुन रायजोआव नुवा बे जाथायानो जोंनि रायजोआवनो जादों आरो जोंनि रायजोआव गोदान सिखाव ओंखारदों आरो बे सिखावानो जाहैबाय सैमा सिखाव बेखायनो सांग्रां जा जुदि नोंथांनि न'खरावबो सैमा फिनाय दङब्ला एबा बे सैमा फिनायखौ नोजोर हो नङाब्ला बेफोरबायदि सैमा सिखावनिफ्राय सांग्रां जा मानो होनबा बेफोरबायदि सैमा सिखावानो सैमा खावगासिनो दं एबा नोंथांमोननि सैमाखौबो खावनो हागौ जेराव न' नेनो थाखाय गोबांनो सैमाखौ फिनाय जायो आरो बे सैमाखौनो खावै खावै गुबुन फारसेयाव साप्लाइ खालामनायखौ बे समाव हमना मोन्दों रायजोनि पुलिस बिफाना आरो बे जाथायानो जादों आरो बे सैमा सिखावनि जाथायानो जोंनि रायजोनि सिलचरनि मोनसे रेस्टुरेन्टनि साखाथियाव मोननाय जादों मानो होनना बुङोब्ला गोबां आथिखालाव गोबां एनजिअनि दैदेननायजों जिब जुनार जायखिजाया जिब जुनारखौ फोथांना लाखिनायनि थाखाय खामानि मावदों बे एनजिअनि जे जिब जुनारखौ फोथांना लाखिनायनि जा एनजिअ बिथांमोना हमना मोन्दों बेफोर डिसप्लेआव नुनाय बा जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों जास्ट भिजुएल नुदों बे भिजुएल नुनायनि सुबुंफ्रानो साफ्रोमबो सैमा सिखाव बिथांमोना आरो बिसोरो सैमा खावनानै लांदोंमोन आरो लामा ससेयाव एबा रेस्टुरेन्टनि साखाथियाव सैमा सिखावफोरखौ हमनो हायो आरो गोबां मानि बे गारि एबा बे सैमा सिखावनिफ्राय गोबां मानि खमैबो 30निबो बांसिन सैमा हमनो हानायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि रायजोआव गोबां सिखाव दं जेरै अमा बोरमा दाउ हांसो बायदि बायदि सिखाव एबा गारि गुरानि सिखाव दं नाथाय बे बाराव रायजोआव ओंखारदों सैमानि सिखाव जाय समाव नोंथांमोना खोनाफेराखै सैमानि सिखाव बेबायदि एबा सैमा सिखाव खोनाफेराखै नाथाय जोंनि रायजोआव जोंनि आसाम रायजोआवनो बे समाव सिलचरनि मोनसे जायगायाव गोबां मानि गासै साथाम सैमा सिखाव हमनो हानायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदों सैमा सिखावफोरा बे जाथायखौ एबा बे सैमाखौ खावना लाबोनानै बहासिम माबोरै दैथायहरो आरो बहा फानो आरो मा खालामो खावनानै बे सैमाखौ खावनायनि उनाव माबोरै एबा बहा दैथायहरो जों सिखावफोरनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि এই যে কুকুর চোর মানে কুকুর স্মাগলার বলতে পারেন এই যে পিছনে আরেকজন ভাই তোমার নাম কি হ্যাঁ ভাই তোমার নাম কি আমার নাম না হ্যাঁ আমার নাম আনোয়ার আর তোমার নাম রিজুল হোসেন হ্যাঁ রিজুল হোসেন আচ্ছা তোমার নাম হ্যাঁ বাসা কোন জায়গায় হ্যাঁ আলগাপুর আর তোমার বাসা কোন জায়গায় বাগা আর তোমার হ্যাঁ আলগাপুর আলগাপুর সব আলগাপুর থেকে কতদিন ধরে করা এটা এটা আমরা ব্যস্ত আমরা হাজিরা দিই হ্যাঁ আমরা তারা হাজিরা দিই হাজিরা কাজ কতদিন ধরে করা হয় 2-3 দিন থেকে হ্যাঁ 2-3 দিন ধরে করা হয় আচ্ছা কোন মালিক কে কি তার নাম জানি না খালি মিজু বেটি মালিক জানো না নাম জানো না কাজ করে দিন তারা হাজিরা কত করে দেয় আগে নাম কইলা নাম কও না खुलुमबाय स्टुडिअआव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो नोंथांमोना गोबां सिखाव नुबोबाय एबा गोबां सिखावनि खौरां मोनबोबाय नाथाय बे बाराव आलादा सिखाव ओंखारदों जोंनि रायजोनि गेजेरावनो मोनसे आलादा सिखाव ओंखारदों आरो नोंथांमोना नुना मोनदों दि बोरमानि सिखाव मोसौ सिखाव बाइक सिखाव गारि सिखाव एबा गुबुन गुबुन रांखावरिनि सिखावफोरखौ गोबां एबा सिखावफोरनि खौरांखौ गोबां नुबाय नाथाय बे बाराव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे आलादा सिखाव खावनायनि मोनसे गें एबा मोनसे हानजा आरो बिसोरनो दाउ अमा बोरमा एबा बाइक सिखाव खामाखै गोबां सिखावफोरा दाउ खावो अमा खावो बोरमा मोसौ बाइक गारि बायदि बायदि सिखाव खावो नाथाय बे डिसप्लेनि गेजेराव जाखिनि सोदोब एबा सुबुं नुदों बिसोरो बोरमा दाउ अमा खावनानै हमजायाखै बिसोर सैमा सिखाव बे बाराव रायजोआव ओंखारदों सैमा सिखाव जेराव सैमा सिखाव एबा सैमा खावनायनि थाखायनो
बे नुनाय एबा डिसप्लेआव नुनाय सोद्रोमाफोरा पुलिसनि आखायाव खाजादों एबा पुलिसजों हमजादों आरो बे जाथाया गुबुन रायजोआव नङा बे जाथायानो जोंनि रायजोआवनो जादों आरो जोंनि रायजोआव गोदान सिखाव ओंखारदों आरो बे सिखावानो जाहैबाय सैमा सिखाव बेखायनो सांग्रां जा जुदि नोंथांनि न'खरावबो सैमा फिनाय दङब्ला एबा बे सैमा फिनायखौ नोजोर हो नङाब्ला बेफोरबायदि सैमा सिखावनिफ्राय सांग्रां जा मानो होनबा बेफोरबायदि सैमा सिखावानो सैमा खावगासिनो दं एबा नोंथांमोननि सैमाखौबो खावनो हागौ जेराव न' नेनो थाखाय गोबांनो सैमाखौ फिनाय जायो आरो बे सैमाखौनो खावै खावै गुबुन फारसेयाव साप्लाइ खालामनायखौ बे समाव हमना मोन्दों रायजोनि पुलिस बिफाना आरो बे जाथायानो जादों आरो बे सैमा सिखावनि जाथायानो जोंनि रायजोनि सिलचरनि मोनसे रेस्टुरेन्टनि साखाथियाव मोननाय जादों मानो होनना बुङोब्ला गोबां आथिखालाव गोबां एनजिअनि दैदेननायजों जिब जुनार जायखिजाया जिब जुनारखौ फोथांना लाखिनायनि थाखाय खामानि मावदों बे एनजिअनि जे जिब जुनारखौ फोथांना लाखिनाय जा एनजिअ बिथांमोना हमना मोन्दों बेफोर डिसप्लेआव नुनाय बा जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों जास्ट भिजुएल नुदों बे भिजुएल नुनायनि सुबुंफ्रानो साफ्रोमबो सैमा सिखाव बिथांमोना आरो बिसोरो सैमा खावनानै लांदोंमोन आरो लामा ससेयाव एबा रेस्टुरेन्टनि साखाथियाव सैमा सिखावफोरखौ हमनो हायो आरो गोबां मानि बे गारि एबा बे सैमा सिखावनिफ्राय गोबां मानि खमैबो 30निबो बांसिन सैमा हमनो हानायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि रायजोआव गोबां सिखाव दं जेरै अमा बोरमा दाउ हांसो बायदि सिखाव एबा गारि गुरानि सिखाव दं नाथाय बे बाराव रायजोआव ओंखारदों सैमानि सिखाव जाय समाव नोंथांमोना खोनाफेराखै सैमानि सिखाव बेबायदि एबा सैमा सिखाव खोनाफेराखै नाथाय जोंनि रायजोआव जोंनि आसाम रायजोआवनो बे समाव सिलचरनि मोनसे जायगायाव गोबां मानि गासै साथाम सैमा सिखाव हमनो हानायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदों सैमा सिखावफोरा बे जाथायखौ एबा बे सैमाखौ खावना लाबोनानै बहासिम माबोरै दैथायहरो आरो बहा फानो आरो मा खालामो खावनानै बे सैमाखौ खावनायनि उनाव माबोरै एबा बहा दैथायहरो जों सिखावफोरनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि এই যে কুকুর চোর মানে কুকুর স্মাগলার বলতে পারেন এই যে পিছনে আরেকজন ভাই তোমার নাম কি ভাই তোমার নাম কি আমার নাম নেই হ্যাঁ আমার নাম আনোয়ার আর তোমার নাম রিজুল হোসেন হ্যাঁ রিজুল হোসেন আচ্ছা তোমার নাম হ্যাঁ বাসা কোন জায়গায় হ্যাঁ আলগাপুর আর তোমার বাসা কোন জায়গায় বাগা আর তোমার হ্যাঁ আলগাপুর আলগাপুর সব আলগাপুর থেকে কতদিন ধরে করা এটা এটা আমরা ব্যবসা আমরা হাজিরা দিই হ্যাঁ আমরা তারা হাজিরা দিই হাজিরা কাজ কতদিন ধরে করা হয় 2-3 দিন থেকে হ্যাঁ 2-3 দিন 2-3 দিন ধরে করা হয় আচ্ছা কোন মালিককে জানেন কি তার নাম নাম জানি না খালি মিজু বেটি মালিক জানো না নাম জানো না কাজ করে দিনা তারা হাজিরা কত করে দে কালাবাবুর নাম বলা আগে নাম কইলা নাম কও